14 नं चिरां दुवारनि सिङाव थानाय देवस्रि जौगाखां खोन्दो आरो आस्राबारि जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय गामिफोराव 2024-25 इं मायथाइनि गोदानै PMAYG न' लुफुंनायनि खुन्थिया गायसननानै होदों EM रनजित बसुमतारिया। बे हाबाफारियाव EM रनजित बसुमतारि 14 नं चिरां दुवार ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिजों लोगोसे BCDCनि मासिगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदोंमोन। न'खौ मोननो हागौमोन PMAYG न' मुलाम्फागिरिफोरखौ न'खर न'खर थांनानै नोंथाङा दिनै बेखेवना होदों। जोंनि बिटिआरआव एक्जेक्टलि आं फिगारखौ बुंनो हाया, नाथाय सिडली ब्लक डेभेलपमेन्ट अफिसनि सिङाव 1287टा न' फैदों। बे 1287टा न'खौ जोङो दिनै फाउन्डेसन खालामदों। इन जेनेरेलि जोङो सेरेमनियेलि बिटिआरआव मोनफ्रोमबो बियाबावनो बे खामानिखौ मावदों। गतिके आं बिटिआर सरकारनिनो मानगगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सासे सोद्रोमा जानानै आंनो 14 नं चिरां दुवार ब्लकआव दायित्व होनाय बायदियै जोंनि ब्लकनि दैदेनगिरिफोर आरो प्राइमारिनि आरो BCDCनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ ज' लानानै जोङो दिनै जोंनि बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो BCDCआव सेरेमनियेलि बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों।